पाटगिरि दायो नोंबो गिबियावनो सिफुंनि जा रिंसारथि फारि लांफारि आरो सिफुं फारि बेखौ आरो सुफिनदोंलाय दायो दाम नोङो बागुरुम्बानि ससे सुनो देखायलाय हागोन ना देलाय दै जिरिसिम हाथारबा 10 मार्क मोनगोन माबा दै जिरिलाय थुरिबारसिम दायो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे सुनानै थांदो माखौ सुयै सुनानै थांदो हा सुरा सु जायखिया माखौ हायो बेबायदि खालाम मार्क मोनसेबाबो मोनगोन ना फिसासानो जायखिजाया फर्मुलानि गेजेरावनो सुनोबो हायो रेंगां सां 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 बे जायखिजाया सुलाय मोनसे ओमफ्राय मोजां सुवाबाथाय गैला